खुलुमबाय सनाफोर दिनैनि ब्लगखौ नै ना एवनानै बरायहरलायबाय सनाफोर बे नाखौ एवगारनानै लानोसै आं नै बे जोगोनारजों जानो एवगासिनो दं ओरै साहाबो फुदुंगासिनो नै साहा लोंनोसै दासो आंहा फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनानै फैखांबाय सासेया नै बिब'नि मुजा थुजा गाननानै गेलेगासिनो नै बोरै नायनां आयै बिब'नि गस्ला मुजा खुलुमबाय सनाफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों ओंखाम संग्रा गोबायबाय इनिफ्रायनो बरायहरनाय थालायबाय सनाफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर आरो आं गिबियावनो बुंगोन आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान बां वेलकाम खालाय अननानै भिडिअसफोरखौ नायनो जाथा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि खोनालांबाय थादो सनाफोर ओरै ना एवगासिनो ओरै साहा फुदुंगासिनो साहा लोंनानै लांसै उखैबाय उदैया उरबाय दैया बिबाय आदार बिबाय आरोना टाइमाबो 9थायानो जाबाय जेबो जायाखै आङो फिसाजोआ ब्रेडजों दाउदैजों जानानै थांदों फिसाजोआ ओमफ्राय नै साननै जायासै ना ओंखायनो ना लाबोनानै फैबाय समबार मंगलबार मिरामिस दिनै बुधबाराव जाखानोसै आरो गाबोन बिस्थिबार मिरामिसलाय ओंखायनो थेवबो बे भिडिअखौ बिस्थिबाराव जागारनाय जागोन आरोना सनाफोर याबो जाबाय नै जाग्राया नै ओरै ब्रेडबो दङ बेजोंनो जानोसै ओरै नाखौ हायाव दामफ्रायजानो ना नै सासेया सायाबो लोंखांबाय ओरै नै नाखौबो एवखांनानै मटर होबाय आङो मटरजों जोगोनार ना जानोसै मटरखौबो जि गोथाव मोनो नालाय ओंखायनो होफादेरबाय आं नै एवना लागोनसै आरामनो दै होबाय नै मोनबाय थाथोंसै ओरै ओंखामबो जानहरखाबाय गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय आङो न'नि लाइन लागायनानै जाग्राखौ एसे खानानै जानोसै रोजाद्राय जादों एसे फुख्ल'नानै गेसें खालायनोसै आलुआबो रज'जोब्बाय नै आंना लारि लारिनो नै बे लाइखौ फुख्ल'ना आङो रोजाद्राय जाथारदों गिदिर गिदिर जानायखौ लागायनानै जानोसै ओंख्रिखौ नांलायलाय आंनो लाइ लागायनाय मोनबाथाय नै मुलायाबो देरहांबाय सनाफोरनि बैयो लाइबो लाइ ओमफ्राय ओरै लागायनानै जाग्रा लाइनि बेबो खाना लानोसै नै सामब्राम बिलाइ लाइ एबार फान्थाव फिसा फिसा थायनानै दंबावो खानोसैलाय एवजानो लुबैदों आङो दा मोनायावसो जागोन दा जाया ओइ मैयासो खाबावदों आङो मैया खानानै बै न' खाथियाव आब'नो हैबावदों आङो ओमफ्राय दिनै आं जानोसै दिनैनि खानायखौ बारा गैया दिनैनि मैयासो खादोंना न'नि मैगं लाइ मैगं दिनै फार्स्ट टाइम जानोसै आं गायनायखौ गैथ'ला फान्थावआ सायना लानोसै आरामनो ओंख्रियाबो जानोसै नै आंना एसे जबहोबावबाथाय जाबायानो एसे जबहोनानै खांसै नाबो होसनखाबाय नै ओरै मैद्रुखौबो ओरै लाइखौबो बासिना सुनानै लाखाबाय आराम सिफ्लेनानै जानोसै थाव गोथां मोदोमलायथारदों जि गोथाव मोदोमदों आं गायनाय लाइ गाव गायनानै जानाय बुस्थुफ्रा एसेबाबो खस्थ' खालामनानै जायोबा जादों मोनलायलायो ना सनाफोर मोजां मोनलायलायो गाव गायनानै माबाफोर जेन'बा खालामनानै मोनजाबा माबा मोजां मोनलायलायो एसे जबहोनानै खांसै खुरना लाबाय नै सनाफोर ओंखामखौ मोनबाय नालाय जलफिथाइसो लालायलायदों ओरै नैबे लाइखौ सिफ्लेनानै लानो नै सामब्रामफोर बानलु लाबाय एबार सिफ्लेनोसै गोथावनो जानोसैलाय सनाफोर बेखौ सिफ्लेनानै लागोननि आङो र' जों गाव गावनो हाफ्लेनायाव गैया ओरैनो गुवारैनो जागोन आरोना सिफ्लेनायाव जा गेब्लेथोंसै जि गोथाव थाव गोथां मोदोमलायबाय सोर सोर गोथाव मोनो सनाफोर बिदि लाइ सिफ्लेनानै जानो आं बिराद गोथाव मोनो आरो मुला खाजि ओंख्रिखौनो नांलायलाया आंनो बेफोरबायदिखौ मोनबाथाय
Ini lansai. Jansi sonaper. Urkanai ni ro. Lai lagai जोंसो जागोन. Boria. May nalang kalay ba na isuna lagan sa bason. ओंखाम जाखांबाय नालाय ओमफ्राय सेन्देल लानानै आंखौ बेरायनो लोगो लागासिनो दं. हौवा थ' होननानै बुंगासिनो. अबाव थांनो? अबाव थांनो? अबाव थांनो? उन्दुदो मा? उन्दुदो ओमफ्राय दाहाय आब'खौ लायगोन. दसे उन्दुदो ओमफ्राय दाहाय आब'खौ लायगोन स्कुलाव. उन्दुदो दसे. मा? आयो. Tugi. Mobile गारहरदों सगि सिङाव ओमफ्राय गावनो लायबाय नै दाना हाबनानै आयो खरस आबो सुना बिलाइ लाबबाय स्क्रिनखौबो सिफाय जोबबाय नै डिसप्ले माबाखौबो सगि सिङाव मबाइल गारहरदों ओमफ्राय गावनो हाबनानै लायबाय आबोदो माथो गारहरदा नोंलाय आबो दुस्ट' ओरैना मोनगोरनायखाय हाखांजोबबाय नै माया ओरैना मोनबावनो दङ एसेबाव गोथाङैनो दं नै लेट गायखानाय नालाय ओरैना हाखांजोबबाय मालाय मैया हौलिनाबो एसे मोनबावनांगौ ओंखारलायबाय जोंहा अफिसाव थांनो नामा अफिसाव थांनो ओंखारलायबाय ना स्कुलनिफ्राय लानानै फैलायबाय नै उन्दैफोरखौ सुमना फैफादों नालाय लायग्रा गैया सुमनखौ लायग्राया एग्जाम होदों नामा दिनै ओमफ्रायो आं लाबोफाबाय बिमाया बिहरफानायखाय दोनलांगासिनो बेखौ दोनहैग्रोनोसै ओमफ्राय जोंहा थांसै लामायाव ओंखारनानै गालांसै सुमनखौ दे आं न'सिम हाबहैलाथ' थांदो जों थांला दे मालाबा फैफिनसै मेंबायना दैजिया स्कुलनिफ्राय फैनानै थांसै जोंबो न'आव एबार